वाह इतना बड़ा मिल गया वाह भैया अबे भाग गया अबे बुया मिल गया अबे मिल गया मिला गाइस नै नाया लगाओ Hello लोगोफोर what's up खुलुमबाय बयनिसिमबो I am Sajesh and welcome back to my YouTube channel सान्दुङाबो बिराद गोसा होखादों दिनैहाय माने थानो बाथावथाव आरोखि ना दा ओरै खिथुनाव ओरै गथ'फोर ना हमगासिनो आरोखि ना दा बेखौ नायफैनो फैदों आङो सान्दुङा बिराद माबा दुंबाय थादोंमोन ना ओमफ्राय बाहाय माने बिराद दै जाजोबो आरोखि ना बेहाय गासिबो दै थाजोबोमोन ओमफ्राय सान्दुं इसिबां सान्दुं गोसा होबाय थाबाय नालाय दैया रानबाय आरोखि ओरै खावसे ओमफ्राय दा बे दै राननायखाय नैबे खाथिनिनो बिसोर गथ'फ्रा दा ना सारगासिनो आरोखि दा मोनदोंना मोनाखैथाय ओइ चुहा कितना हल्ला कर रहा है रे तू कितना मिला वाह मोनबायबो माथो नाया फिथिख्रि जोब नै गासिबो फिथिख्रि जोब बे दा नाखौ मोनबाय बिसोरो ओमफ्राय दा दैया एसे दंबावो बेखौ सारजोबबा गासिबो बिसोर सारजोबब्ला बिसोर बुरजा मोननो हागौ नाया गामला लाबोबाय आं नै गामला गंसे बिमानि थाखाय बिमाया बिहरदोंमोन ना दा साथा लानानै दासो आराम सायख्लुम जानाय बायदि मोनलायलायबाय आं माने दा साथा लानानै एसे सान्दुंजों बासिबाय आरोखि ना मा दैया दंबावो नामा ना सारै सारै नै बिमाया जोंहा सान्दुं गोसायाव मेंबाय बिरादनो जिबायदि सान्दुं होखादों बेबायदियाव मेङा जायो नामा गरम थानो हाना बिदियाव सारनाय नायनि आं हायनो हाया दैयाथ' बारा गैलालै गैनायालाय सारसिमग्रो आयौ गोगोम मेंखायोलै बारा सारनाय एक्सपिरियेन्स गैयाना बाब्रे बाबा दैया ओमफ्राय दंबावोसो चूहा क्या कर रहे पकड़ जल्दी ज्यादा रेस्ट मत लो चूहा पकड़ जल्दी पानी खत्म कर जल्दी अरे अरे क्या छोटा मिल गया दिखो दिखो अरे साले गिरा दिया क्या यार हंस रहा है देखो नायाबो नै खबायाव नायदो फिथिख्रि गोजाजोब वाह इतना बड़ा मिल गया वाह यहाँ पर देखो इधर पकड़ इधर मिडिल पे क्या कर रहे तू मिल गया नहीं इधर इसको हटाओ अंदर चला गया शायद दिखा ये गरीबी ये नहीं था अलग था मिल गया गया पानी के अंदर पकड़ मिल गया वाह मिल गया रे चूहा डेंजर है रे तू लेट फैनानै बिदि ना मोनलाङा बिदि गैया दहायनो लेंहरदोंमोन मानि लेट नोंस्रालाय हनै मेल्ला दङ आं हमाबा हायो दा ना
नाबा जोंहा बेहाय ना हमनानै जोबहां-जोबहांआवसो दासो फैनानै लाब गैया जोबहां नङा मेल्ला हाग्रा बुंगोन ना आङो बिदि जाया मानो लेट फैया ना मोना फिस मोना बिदिबा मिनिट लानानै लाब गैया बेखौसो सारगोन अरे मिल गया चूहा देखो कितना सारा मिल गया ना हमग्राया बिदि जायो मोनलालै नोङो बबे ड्रेस मोजांजों ना हमलाबायखो गोरि वाव गोरि ना गराय वाव ये रहा मिल गया ये रहा एक बड़ा सा ये रहा इसको मिल गया घास में छुपा हुआ था अरे तेरे को कैसे मिल गया रे याद कर दिया मिल गया मेरे को भी मिल गया गरी मिल गया अरे भाग गया अरे भाग गया अरे भाग गया किधर गया भाई अबे गिर गया भाग गया इतनी आसान इतने मुश्किल हमको आता ही नहीं और कहता रहता है मछली तेरे वजह से चला गया साले भैया अबे भाग गया अबे बुरा मिल गया अरे अबे मिल गया मिला तेरे को मिल गया हाँ मुन खबर नहीं ले ये क्या ये थुरी है क्या पता नहीं मागुर है मागुर तूने एक ही पकड़ा मैंने भी तो पकड़ा देखा देखना अभी बहुत बड़ा पकड़ूंगा ये मिल गया ए मागुर ये नहीं दिखा अरे भाग गया बाय कितना बड़ा मिला अब अपन भी है ये छोटा सा है हाँ छोटा सा अभी मैं लूंगा तेरा वाला साला ऐसा इंसान है रुको जरा सब्र करो सब्र करूंगा तो साला मेरे पे क्यों फेंकता है बड़े बाल्टी पे रखना छोटा वाला मेरा है मैं अकेला पकड़ना चाहता हूँ मेरा वाला गाइस नै नाया लगाव नाजोब ना गोरि दङ थुरि दङ मागुरबो दङ लागाव नै बाल्थिं गेजेरसो जाबाय माला बाल्थिं फुल जाबावथाय जागोन ना जाला मिथिला आङो ओरै बेसेबां बुरजा बेहाय नै एबार थफ्लासोखा बेहाय ओंखारलाय देखायलाय थांबाय गाइस जोङो नाखौ हमखांबायानो ओमफ्राय नाया नाफ्रा बेनोसै आरोखि दा आं देखायनाया दा बिब'मोनबो ओरै एसे हमगासिनो दा नाया हाब्रुआव अबेबा थाखुमायोना बेखौ हमगासिनो दा बांसिनानो गिदिरफोरखौ हमखांबाय इसिबां ना हमखायामोन आरोखि ना दिनै नै एबारनि बे बोसोराव आङो इन्ट्रेस्टजों हमनाय जाबाय दा बिब'मोनबो फैदों नालाय मिला देखो कैमरामैन नै केमेरामेना दहाय ना हमनायाव खेबग्राया बिल्ले देखो मछली देखो अभी ए चूहा क्या करता है क्या देख रहा है तू चूहा ना मोनजासिगोन आरोखि दा ना ओंख्रि दसे थानानै रानसै जाहैबाय दाथ' नाया हमबाय ना ओंख्रि मोनजासिगोन अब्ला आङो भिडिअखौ बावनो फोजोबसै भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच अब्ला बाय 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 लाइक सब्सक्राइब एंड शेयर ओके